Acha, Hangma. Dakali gampang gumtam आरो ट्रेक्टर गंनै फैनांगौ खोथाया मारै जाखो? बस दिनै रबिबारबो जाबायथ' ओंखायनो सफैयाखै। बिदि जादों। आच्छा मेंख्ल' जोंहा दिनै माबानिफ्राय चिरांनिफ्राय माल सफैनांगौ दंमोन गान्दा गं मैदेर हाथाय आरो ड्राग्स माखासे गोनांथि सफैदोंना सफैयाखै? नंगौथ' बस गेन्द्रा फन खालामलाय बिसिनाव र' बस नाजालायखानाय लोगो लोगो हरबाय बस जागोन दन नोंथां बे माखासे माल सफैनांगौआ सफैबायमोन नामा? गैयाथ' दाबो सफैनाय जायाखै। आच्छा हाब दैबो गांबायब्रा माथो हारसिङैल' मेंबायबो दै लोंलांसै आं एसे। नोंथां दे बिदिबा दोनथ'लायदिनि दे। नै बस फैबाय माथो। फैबायबो नै सफैबाय दे सफैग्रोथोंसै दे। सफैबाय वेलकाम सफैनांगौ बेसादफ्रा सफैजोब्बाय दा? सफैजोब्बाय ब्रेड नायनि दाथ'ला माला नायलाय जागोन दे। मा खालामनो?
makan ikut nggak pula. Hah? Yani kalbi 등지. Bina maman chalai. Hey. Guys.